Enggak kayak apa? Dia aja sih. जाबाय बा Ini mana? थ' जाबाय फाग्लि बारा देना बानलुखौ बानलुआसो खम जागोन ना माने एसे माबा थैयारि खालामगासिनो आरोना लोगोफोर ओरैजाहाय आलु सामब्राम पियाज हागासिनो अमा दङ नै बेहाय ओरै हांसो बेदर अमा बेदर आलु आरो अमाखौनो ओरैहाय आलदा जोगोनारजों संगोन एसे थैयारि खालामगासिनो हाइजें सामब्राम देसिगोन दा देबाय थादो गांसिगां मा सिगां नै अमाया मोनबाय मानसिया एवथो होनदों फाग्ला बरिया नै माबा जासि दा रानथारबोगोन माबा हांसो एवनायखौ खिथानो हायासै आरोना ओमफ्राय आङो दायो बेयाव हायनानै लानोसै अमा बेदर दोन्दोंमोन आङो ओमफ्राय गासिबो अमा जाखायो नालाय अरजाया बेवहाय हायनानै दोनसै आं बे गोथाव नुखादोंना लोगोफोर नायदो बरिया मेजेम गलायलायनायखा ओमफ्राय गैया अमाया नै जायगायानो थोआ नालाय हरकेस गुदुं अरजाया अमाया गुसु जाबाबो अरजाया Hi everyone, welcome back again. Teman-temanku pin kesebenarnya gede-gede pada ada. ओमफ्राय जोङो ना दा मोनसे जायगायाव थांनो रेडि जागासिनो जिनिस बायदिसिना सोगासिनो आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय जोंना गारिया नै न'लायबावसो ओइ माला थिखोबोदों खिथुखौसो जिनिसा नै बेयाव दंजोबो बेयाव सामब्राम पियाज लाबाय ओमफ्राय ओरै मुरि लाबाय ओमफ्राय नैबेयाव अमा लाबाय साराय फिसायाव दाबोर मोनसेया मा खारो खाथियाबो नायजाखायालै बिसिबां दोनबा जासैलै नाथ' खाथिया दे खाथिखौ दोनदो गोथिखौ थुनलाय खाथियाव लोगोदो दखान नङाना सापाथियाबावसो मोनसे थादों मोननै मोनखादोंमोन आं मेलायाव मोननायमोन ना नों माला मोनखो आं मोननायसो बियो जाबाय बेखौलाय मा फालिनायखौ लाबोदों नोंलाय सरि नै मा लागोन माबासो होनदां थाव पेट्रल लाबोग्रा दा लाबोनांगौलै आंहा बायनानै मा होनो रेडि जाबाय गाइस पेट्रल ना डिजेल बैयाव नेनानै दंगासिनो मोजां जाबाय होनबायमोन बेखौनो सावरदोंमोन मा गस्ला गुदाम देबाय थाखो गाखो थाब गस्ला खावनानै लाबोनायब्रा बिसिखौ खारखोमाबोनाय गाराम फैजों थाबायखादोंबा नोंजों दाम एसे उनाव थाबाय दा आंखौ दालाय बैनिखौ दावलांबाय नै गरि बायना होदो जानानै दंथारोलै ओइलाय सासेया थालांनो नागिरबाय बे जायो नामा बे नङा हेल' फैसा बख'सै नै केक बायनो अलरेडि बेदरा बायनानै एवखांखाबाय नालाय बे मोननैबो जायोदां थान्दा मोनलायलायदों I am so excited मानसिखौबो जि साइस नुदों आयौ फेसबुकनि डलारा दिनैसो नुफेरदों आङो फेसबुकनि डलारखौ दिनैसो नुफेरदों गाइस नै फेसबुकनि डलार दिनैसो नुफेरदों थैगोनलै गोदानथार नै फेसबुकनि डलारा आद्रा बख'बाय गासिबो डलारा बेबायदिसो जि गोदानथार नै गोदानथार नै नायदो फेसबुक डलारखौ अबेजों फैखो हा आया मोजां जानाय अबे मोनसेखौ लानांगौ जाखो बै साबसिन नैबे बियो
ओमफ्राय लिरहोनांगोन ना ओइ ओरैबो फै बेयावबो दं नै ओइखौ लासै नामा ओइखौलाय बियो ना मोजां नङा नैबेखौ लानांगौबा बेखौ मोजां मोनाखै आं बेयो साबसिन नैबे नै नाम लिरनानै होलायलायनांगौ हागौ दे आरो केन्डेल एकटा ओमफ्राय सोरनावबा सलाय दंखायोना दंखायो गारियाव गोथारै होदोब्रा फेसबुक $5 लायो पेमेंट गैया पेमेंट लिरनो थाखाय जायगानि गैया ना नैबे गावग्राखौबो लाबाय गोदान आरो गंसेया नै केक सेक लायदोंमोन ओमफ्राय गंसेया बैयाव दंहैयो गाज्रि जामोनसै दे लोगोफोर नोंसोरखौ लिंहरनो थाखाय होनलायहरदो गोजानद्रायनि नालाय नोंसोरबो नायग्राफ्रा जि गोजाननि बिनि थाखायनो जोङो जोंनि निनोखौ नाहरलायबावसिगोनसै लोगोफोर आयौ हांसो गाबलागासिनो खार गंसेया जोंना बैयाव नेनो बादलागासिनो आरोना जोंखौ cold drinks लायदों आलां फालां जालागासिनो मानसिफ्रा मानसिफ्रा सोनारनानै थानो गासिबो फेसबुकनि माबा जानो फैदोंब्रा बेदरा मोनसे साब्बाय नामा हांसो बेदरा औ रिसा नांगौ ना एबार खनसे आरो मोनबावबा आरो होबावनांगोन दा केकआ ओमफ्राय एसे गिदिर मास सामफ्राम होनांगौ र' मोनथाम खोनाबाय ओरैसो होनबायब्रा खोनाबाय खोनारिया आयौ बेसेल' केक लाङो एसे गिदिर लांबानो जायो नास्ता जानांगा भिडिअ कल दोनबाय था गामि ओइ केक आंनिया भिडिअ कल खालामनो थिनगासिनो दङ आंबो नायनो होननानै आं साबिना आरो साबा सय सात आंजों 8 जन माबाजों फैदों बिदि जाया सलाय मोनसे सावजोबनांगौ नै गावग्राया रेडिबाव बिदिनो मोनबाय थादों बेसेबां बोसोर मोनबाय थादों दे आफा इसोर भगबान खोमोर गोदोब्रा मिसखौ खालामाखै रावबो दे आगा खोबना होदोब्रा गैला नुवाखैसो दे नुदों सारनानै जोबावबाय सासे जै फेसबुकाव मोनबाय थाथों नि जै हिनजाव गोदाननि जानायावबा गोगोमखा आखाइ बावलाजोब्बाय आंना र' बयखौबो खिदे नोंसोर जाग्रोजोब दे नों जाबाय बे जाबाय दे दाना जाखांबाय बेयाव एसे रानना होदो नों मोनजायाखैना खाथियाव खेबदो नै जुमाया मोनजायाखै आंना जागोन फुंबिलिनो माने बेखौ आं जानि र' रावबो मोनजाया आंना रावबो दङा ओमफ्राय गोदावसो मानसिखौ फट' खेबदो ब्रा एबार खावलायाव फुनना हो खावलाखौ दैबायाव दुगैदो बेलेग केमेरामेननो ओंखाम उखैदों आं ओंखाम मोनजायाखै दे